गुड मर्निं लोगोफोर दिनै लोगोफोर जायखौ बुङो मैदेर जायखौ बुङो हाथी जायखौ बुङो इलिफेन्ट जोबोद दुखु नांथावना ओमफ्राय बोरै थैखो आंबो मिथिया लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरा खिथाहरदों आरो ओमफ्राय ओरै मानसि जमा जासिदों आं नोंथांमोननो एसे देखायनोसै लोगोफोर दे गाज्रि मोननाङा आरो भिडिअ'आव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो आं भिडिअ'खौ देखायलांबाय थानोसै आं थांगासिनो दं दा नायनो लोगोफोर नोंथांमोनाबो नायदो ना मा होनो लोगोफोर अब्ला सोलौ लोगोफोर सोलौ नै लोगोफोर नै लोगोफोर जमा जागासिनो दं आं थांगासिनो दं दे लोगोफोर दै नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय था लोगोफोर एड्रेसा जाबाय बांगिलपारा टाउन बेनिफ्राय दैमुगुरि होनना बुङो आरो आइलेण्ड खाथियावनो लोगोफोर तामुलपुर डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड बुजिबायथ' लोगोफोर लोगोफोर जोबोद दुखु नांबाय दे आं बिराद दुखु नांबाय लोगोफोर मा बुंबावनो लोगोफोर बिराद दुखु नांबाय लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै दाहाय फरेस्टार फैबाय आं नोंथांमोन देखायासै लोगोफोर दे दोननोसै दे लोगो भिडिअ'खौ दे अके